उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं फोरदांना दैमारि ट्रास्ट बे मोननै आफादा बोसोरफ्रोमबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माजों होबोबाय थानाय बड'लेण्ड दावहारु मुंख्लं फोरदाना दैमारि जा बान्था 2024नि देग्लाय जिहेथु खेब 16 खेब जाफैबाय। दा बे बान्थाखौ दिनै उदालगुरि जिल्ला एबसु आरो फोरदाना दैमारि ट्रास्ट बिथांमोना मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों बिथां गेदेमानि मुंखौ फोसावनो थाखाय बे समाव जोङो थाग थियारि जादों। देग्लायो जोङो गासै 22था आन्सलिकनिफ्राय जोङो बा इन्टायार उदालगुरि जिल्लानिफ्राय जोङो बेबायदि सासे बेक्तिखौ जोङो बे बान्थाखौ बावनो सानदों। दा बे बेक्तिखौ जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोङो गोख्रोङै खामानि मावनायजों लोगोसे जोंनि हारि, ओनसोल, हादरावहा बिहोमा होलांनाय बेबायदि बेक्तिनो होनो थाखाय जोङो बे मोननै आफादा मोनसे सावरायनायनि गेजेरजों थिरांथा लादोंमोन। आरो बे लेखायैनो देग्लाय सासे सोलोंथाइगिरि इडुकेसनिस्ट बिथां गेदेमानो होनो थाखाय जोङो थि खालामनाय जादों। आरो जों जिल्ला एबसु आरो ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो बर' हारिनि बा ओनसोलनि, हादरनि गुबुन गुबुन बिथिङावहाय खामानि मावनानै बिहोमा होलांनाय गेदेमा बिथांमोननो जोङो बे बान्थाखौ होबोबाय थानाय जादों। दा बेखायनो देग्लाय जोङो थांनाय बोसोराव जोङो आबाद बिथिङाव होदोंमोन सासे आबादारि, जाफुंसार आबादारिनो। देग्लाय जोङो सासे सोलोंथाइगिरि एबा इडुकेसनिस्ट बिथांनो होनो थाखाय थि खालामनाय जादों। आरो जाय गेदेमा बिथांनि मुङाव जोङो बे बान्थाखौ बावनो सानदों, जों बयबो मिथियो, मोनसे समनि बोखावजायै दरं जिल्लानि एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि 1995आव बिथाङा जादोंमोन। आरो आफादगिरि गाहाय नेहाथारिनि उनावहा बिथाङा 1997 मायथाइयाव दरं डिस्ट्रिक्ट एबसुनि आफादगिरि जादोंमोन। बे गिलिर बिबानखौ बानस'नानै बिथाङा उदालगुरि बा बै समनि दरं जिल्लायावहा बे सानजा ओनसोलावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौ सानस्रि बा बर' हारिनि जि मोनसे सिमांमोन, आलादा नखर हादोर बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जि संग्राम जादोंमोन, बे संग्रामखौ बिथाङा दरं जिल्लायावहाय गोख्रोङै एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारिनि बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बे सोमावसारनायाव गोबां सरकारनिफ्राय होन, जायखिजाया थासारिजोंनो होन, दा बेबायदि गोबां जों थासारिखौ बारबोनो गोनां जादोंमोन। आरो बेबायदि थासारिनिनो बिथाङा सासे जुजिलांनो हानाय माने गोख्रों बेक्तिमोन। आरो बे समाव जोङो फोरमायनांगोन, बे सोमावसारनाय अबस्थायाव थानाय समावनो बा दरं डिस्ट्रिक्ट एबसुनि आफादगिरि थाबाय थानाय समावनो 1998 मायथाइनि 19 एप्रिल खालाराव बिथाङा मुंख्लं जादोंमोन। दा बिथाङा खम समनि गेजेराव गावनि रोंगौथि, गावनि गोख्रों मेलेमनि जि नाजानाय, बिथाङा जिबायदि एबसुखौ दैदेनदोंमोन, सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन, दा बेखौ नायोब्ला जोङो बिथाङा 18 बोसोर, 28 बोसोरल' जोंनि गेजेराव थांनानै दङमोन। बे 28 बोसोरनि गेजेरावनो गावनि गोख्रों मेलेमनि जि माने नाजानाय आरो जि गोख्रों मेलेमखौ लानानै बिथाङा जे सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन, दा बेफोर गासैबो बिथिंखौ नायोब्ला जों नुनो मोनो बिथाङा सासे आदर्शबान, सासे गोख्रों माने मेलेमनि सासे गियानि सुबुंमोन जों मोन्थिनो हायो। दा बेखायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फोरदाना दैमारि ट्रास्ट बे मोननै जथाय आफादा बोसोरफ्रोमबो बिथांनि जि सान्थौ सानस्रि आरो बिथांनि हारियाव होलांनाय बिहोमा, बेखौ अराय सम गोजोर खालामनाय आरो फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ जोङो बोरै हारि सिबिनायनि थाखाय, जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय, जोंनि जे आद्रा थानाय बड'फानि जि सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय जोंनो जि इयुन जोलैखौ जोंनो थुलुंगा नांगौ, बेबायदि गिदिर लिडार्सनि जोंनो सान्थौ सानस्रिखौ जाहाथे आदर्शखौ जों फैबाय थानाय इयुन जेनेरेसननो जों होलांनो हायो, बिनिनो मोनसे नेरसोन हिसाबै बे बान्थाखौ जोङो बोसोरफ्रोमबो जिल्ला आबसु आरो फोरदाना दैमारि ट्रास्टआ होबोबाय थानाय जादों। फोरदाना दैमारि ट्रास्टआ जाबाय उदालगुरि जिल्लानि सिङावनो थानाय पानेरि दख'रानि सिङाव गोलैनाय सोमलिगुरि गामियाव बिथाङा 1970 मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो 1998 मायथाइयाव बिथाङा मुंख्लं जादोंमोन। दा बिथां गेदेमानि मुङावहाय जोङो देग्लाय जिहेथु सासे सोलोंथाइगिरिनो बे बान्थाखौ बावनो सानदों। आरो बे बान्थाखौ जिहेथु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव होबोबाय थानाय जादों। देग्लाय जिहेथु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया 18, 19, 20। माने डिसेम्बर खालारावहा सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों नोलोबारि दख'रानि सिङाव थानाय लाल बाहादुर सास्त्रि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहाय खुंफुंनो थाखाय जोङो साखा फारा जादों। आरो बे बान्थाखौ जोङो 20 खालारावहाय जोङो बावनाय जागोन। दा बे गेदेमा सुबुंखौ जोङो नायबिजिरनायनि उनावहा जोङो थिरांथाव फैबाय जे बे नोलोबारि ओनसोलनिनो सासे माने गोख्रों माने बै समनि स्टुडेन्ट, आथिखालाव जिहेथु सासे हारिनि माने गेदेमा सुबुं सम्पद आरो बिथाङा आथिखालावहाय हायद्राबाद माने सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव बिथाङा इक'न'मिक्स बिफाननि रांखान्थि बिफानाव जिथु बिथाङा प्रफेसार खामानि मावना दङ। बिथां गेदेमानि मुङानो जाहैबाय प्रफेसार फनिन्द्र गयारि सार। बिथांखौ जोङो देग्लाय 2024 मायथाइनि जे 16थि फोरदाना दैमारि बान्था, जों बे बान्थाखौ बावनाय जाबाय बा जागोन होननानै जोङो दिनै जिहेथु प्रेस मिटनि गेजेरजों डिक्लारेसन खालामना होबाय। रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनोबो फोरमायहरनाय जाबाय। आरो जिल्ला एबसु आरो ट्रास्टआ बे बान्थायावहाय जोङो बिथांखौ मान बावनाय हिसाबै जोङो साइटेसन थागोन, रां एसे थागोन आरो बेनिफ्राय जोङो इन्दि गस्ला थागोन। दा बेबायदि ममेन्ट' थागोन। एबसुनि मानगोनां सार फनिन्द्र गयारि सारखौ जोङो बे बान्थाखौ जोङो बावनाय जागोन। एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो बेखौ अलरेडि आङो फोरमायखाबाय। 18, 19, 20 खालाराव जिहेथु जिल्ला एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुम्माया नोलोबारियाव जागोन, जिहेथु लाल बाहादुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। दा बेखायनो आङो बे समावहा जिल्ला एबसु आरो फोरदाना दैमारि ट्रास्ट मानगोनां ट्रास्टनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि बिथांमोना दङ आरो जिल्ला एबसुनि जोंहा बुंथिगिरि बिथाङाबो दङ। जों बे समाव बे बाथ्राखौ फोरमायहरबाय। दा दसे जोंनि फोरदाना दैमारि ट्रास्टनिफ्रायबो बेनि सायाव फंनैसो बाथ्रा फोरमायगोन। आं आंनि बिथिंनिफ्राय आं बेखिनिखौ बाथ्राखौ बुंबाय। दा देग्लाय 16थि बड'लेण्ड दावहारु मुंख्लं फोरदाना दैमारि जि बान्था, बेखौ सार प्रफेसार फनिन्द्र गयारि सारनो जोङो बावनाय जासिगोन होननानै रायजो राजा गासैनिसिमबो फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बयनिसिमबो नैबे मिडियानि गेजेरजों रायजो राजानिसिम फोरदाना मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्ट आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोजोन हामग्लायनायखौ बावहरबाय। दा बे समाव मोनसे बाथ्राखौ लानानै एसे रायजो राजानो फोरमायनो सानदों जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फोरदाना दैमारि ट्रास्ट बे मोननैजों लोगो नांनानै बोसोरफ्रोमबो मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां महरै जायफोरनिखि जोंनि बर' हारिनि गेजेराव बिहोमा दङ, गुबुन गुबुन गियाननि बिगोमा, बिथांमोनखौ जोङो सायख'नानै बान्था जों होनाय जायो। आरो बे हिसाबैनो दिनै जोङो सासे जोंनि मानब सम्पद होनना बुंनांगोन बर' हारिनि थाखाय, बिथांखौ जोङो दिनै फोसावनो नागिरदों। मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्ट आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै जि मोनसे बान्था जों बावो आरो बेखौ फोसावनो मोननानै जों गोजोननायखौ जों फोरमायदों। दा बे समाव जोङो सासे गेदेमा सुबुं जोंनि बर'निनो बिथांखौ जोङो सायख'दों। दानि बावैसो जिल्ला एबसुआ बेखौ फोसावबाय आरो बे लेखायैनो मानिनां प्रफेसार फनिन्द्र गयारि, बिथाङा जोंनि उदालगुरि जिल्लानिनो नोलोबारि ओनसोलनि ओनसोलाव थानाय गामि आहमाखा बिथांनि गामि जोनोम गामिया आरो बिथांनि बिफा रुंसारि कृष्णकान्त गयारि आरो बिथांनि बिमा मुस्रिमा दाबाति गयारि, बिथांनो जोङो बावगोन। बिथाङा आथिखालाव हायद्राबाद इउनिभारसिटियाव इक'न'मिक्स डिपार्टमेन्टनि प्रफेसार जानानै दङ। बिथाङा जोंनि ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि थाखाय बिथाङा जोबोद बिहोमा दङ आरो हारिया बिथांखौ लानानैनो मोनसे गौरब दङ। बेखायनो जों बिथांखौ दिनै जों सायख'नाय जादों। बे समाव बिथांनि मुंखौ फोसावनो मोननानै जों गोजोनदों। गथिखे आं आसा खालामदों जे बिथांखौ जाय दिनखालि जोङो। बिथांनो जों बान्था बावगोन। बैखालि गासैबो रायजोफ्रा जोंखौ मदद खालामगोन। बेनिखायनो फैगोन 20 थारिखआव। 20 थारिखआव नोलोबारि दख'रा एबसुनि सिङाव थानाय लाल बाहादुर सास्त्रि गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव बे मेहेरगोनां हाबाफारिखौ लागोन। आं आसा खालामदों बयबो लैहोर लैहोर फैनानै बैखालि बे हाबाफारियाव मदद आरो हेफाजाब होफैगोन। बेखाय जोंनि जा माने देग्लाय बोसोरनि थाखाय सायख'जानाय जा बिजाथि, बे बिजाथिखौ दिनै जोङो बे मिडियानि गेजेरजों जों फोसावबाय। बेखायनो बै सानखालि जों लैहोर लैहोर बिथांखौ जोङो गोसो गोरबोजों बरायगोन, बेखौ फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।